थारैनो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। बर' बाजार सेसापानि तामुलपुरनि सिङाव थानाय नैबे गामियाव खोनानो मोनदों बिथांमोना दिनै फालियै फालियै 53 बोसोर जाबाय, 53थि। दा बेवहाय बिथांमोना बुंदों गासै गंजि गामिया बे फोरबोखौ फालियो। दिनै आं फैनानै मोनसे गोदान बाथ्राखौ खोनाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जाय फुजाखौ जों गुबुन गुबुन जायगायाव लोखि फुजा होननानै मिथियो, बिथांमोना बे फुजाखौ माइनाव फोरबो होननानै फालिदों। दा बेखायनो आं बर' हिसाबै, आं सासे गावनो बर' हिसाबै ओरैबायदि गोरोबफ्लेनाय बायदि मोनदों। मानो होनबा लोखि होननानै बुङोब्ला बेयो जोंनि बर'नि मुं बायदि मोना। बे लोखियानो जाहैबाय माइनाव, बेनो लोखियानो माइनाव, माइनावानो लोखि। अब्लाबो जों बर' हिसाबै माइनावखौ जों गोरोबफ्लेनाय मोनदों। बेखायनो जायफोरखौ जों हिन्दुफ्रा माइनावखौ लोखि होननानै फालियो, जों बर'आ माइनाव होनना फालिनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बेवहाय बिथां बिजय बसुमतारीनि मुङाव बिथांमोना मोनाबिलि हारिमुनिखौ लादोंमोन। दिनै जानो हागौ बिथां बिजय बसुमतारीया बे ओनसोलनि सासे समाज सिबियारि, समाजनि मोजां खामानि मावनाय, जायनि जाहोनाव दिनैनि एसेबां मोजां हाबाफारियाव बिथांनि मुङा लिरजादों। दा बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो बे बर' बाजारनि सिङाव थानाय रायजोफ्रा बिजय बसुमतारीनि बायदि मुंफ्रा बेफोरबायदि हाबाफारियाव लिरजाथों। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय, एसे सिगाङावसो बोथोरा जोबोद मोजांमोन, नाथाय नै दा बोथोरा एसे गाज्रि जाना होदों। अब्लाबो मानसिया जोबोद ग्रोम ग्रोम जादों आरो बोथोरा गाज्रिब्लाबो मानसिया फैबाय दङ आरो फैबाय थागोन। बेनिफ्राय मोनसे बाथ्राया जाहैबाय, गोबां फुजा मेलाफोराव आं बेरायो। दा नैबे बर' बाजारनि जि फुजा मेला, बेयाव फैनानै जोबोद डिसिप्लिन नुदों, जोबोद डिसिप्लिन जादों। बेनिफ्राय दखाननि जिखिनि दखाननि बहायनाय सिटुवेसन बेबो मोजां जादों। आं बेखौ नुनानै जोबोद मोजां मोनफैदों। नैबे फुजानि बे बाथ्राखौ जेरावबो बुंबोनाय जायो। जों दिनै जोंनि मुसलपुर जिल्लानि सिङाव जोंहा मोनसे एग्जाम एकाडेमि थायो। दिनै बेयाव हाफ इयारलि जाबाय दङ। दा नैबे तामुलपुरनि सिङावसो हाफ इयारलि जादों ना जायाखै मिथिया। दा खोथाया जाहैबाय जों फोरबोनि नामावनो माब्ला आनजाद जायो, मा आनजाद जाबाय दं, जों बेफोरखौ सानफ्लाङा। दा दिनै लाइमोनफोरखौ आं खावलायगोन, जोङो बेफोरबायदि मेलायाव नायनायनिबो गोनांथिबो दङ। मानो होनबा बेयो जाबाय मोनसे धोरोमारि फोरबो। बे फोरबोनि गेजेरजों बेखौ मानो फालिनाय जायो, बेखौ फालिनायाव मानसिया बेसेबां महत्त' दङ, आध्यात्मिक मा गियान मोनो, बेफोरखौ जोङो नांगौ। दा बेखायनो जोङो मन्दिराव साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा हाबनाया गोनांथि दङ। जों मोदायखौ खर' गंलायनो खुलुमनानै हानाय माने जों गावनि गोसो सोलेर भगबाननो बा गसायनो जों बावनो हानाय। दा बेखायनो जाय मानसिया गसाइखौ खर' गंलायनानै खुलुमनो हाया, बिनि गोसोआव अहंखार दङ, आरो बे जाय अहंखार बे मानसिया माब्लाबाबो जिउआव साक्सेस जानो हाया। दा बेखायनो आं खावलायगोन, बेफोरबायदि फोरबोआव फैयोब्ला साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा खनसेब्लाबो मन्दिराव खर' गंलायनानै थाङो। गोजोन।